उगुलदा जों गामियाव मा होदों दिनै एसे फोरमायदो। बोसोरारि समाजारिनि लोक्षि गार्जा दिनै राज फुजानि राज फुजा खालि होयो आरो ना प्रत्येक बोसोरावनो होयो सुवा सुथि जेनेबा सम फोथारनाय मायनाय लोक्षि फुजा नालाय लक्षिनि नामै बोसोरारि समाजैनो होनाय जायो आरो दे बिनि सोमोन्दै एसे बुंबावदो। बिनि सोमोन्दै जोंहा बे लोक्षि फुजा गार्जाखौ लानानै जोंहा खौसेथियै इउनिटि बे इउनिटिया जोंहा टाइट जायो बेनो जयैनो रायजो राजा होजोबो आरो ना जयैनो होजोबो बेयाव सोरहाबा फुल प्रसाद गुबुन धोरोमबाबो गोदोनिफ्राय होबोनाय हिसाबै जोंहा बे बोलि बाथौखौ जोंहा बयबो गनायनानै लायो गावबा गाव न'खराव जाखि धर्म लाया समाजारिनि गोदोनिफ्राय फैनाय हिसाबै समाजजों खाब जानानै जों बे बोलिखौ हेफाजाब होयो आरो दे गोजोननाय थाबाय आदानिसिम गोजोन्थों नोंथांनिसिम। लोक्षि गार्जायाव बोलि होखांनायनि उनाव दा बेदरफोरखौ बयबो रायजोयै ज' जालायगोन एवनानै बोसोरे जाखायो रायजो राजाफोरा गोसो खुसियै उदै बुंजासे मोनजायो खिसुरिबो मोनजायो आरो दंबायो लाब्रा साब्रा बयबो गथ' गथाय फैनानै जाफैगोन बेयाव दा बेनो आरो बोसोरे जोंहा बोसोरे फुजा होयो नालाय बे लोक्षि गार्जा बे लोक्षि गार्जाखौ जोङो राज फुजानिसो माबा लानानै होनाय जायो बोथोरनि ना बोथोरनि माने समाजा मोजाङै थाथों मोजाङै थांनानै थाथों बा गोदोनिफ्रायनो परम्परा जोंहा सिबिबोग्रा नियम दं सिबिबोग्रा धोरोमखौ जों जेब्लाबो बावनो हाया बेबायदिनो होलांबाय थायो बा इयुनावबो होलांबाय थागोन जों बेनि थाखायनो गोजोनथोंसै आरो आं बारा बुंनोबो हाला दे दोनथ'बाय आरो दे आदानिसिम होबाय नामा संग्राया नै मैबावसो दिना फुजायाव संनाया दा जयै जासिगोन आरो ना फुजा होखांनानै उनाव गथ' गथाय ज'नो ना बरिया संखाबाय दा फुजाया जागासिनो फुजा जोबनायजों होनायजों